Hi guys, दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों। फंनैसो बाथ्रा बुंनो माने सासे इउटुबारनि बाथ्रा बुंनो सानदों। नामा जाबाय बड'लेण्ड टाइगार। बिथाङा दि नुदों जानांगौ बे गुवाहाटीयाव जि बर'फोरा जि न' सिफाय जादों। बिथाङा बेफोरनि थाखाय गभर्नमेन्टखौ जेबो बुंनो गैया नामा? बिसोरदि दाय मावदों, गभर्नमेन्टआ जे दाय मावदों बिसोरखौ माबाफोर बुंनो गोसो गैया नामा? बा मानो गोसो गैया? मानो थाखाय गोसो गैया? बा मानो खबर लाफैयाखै? एफा गेदेर गेदेर बाथ्रा बुङो, एफा गेदेर गेदेर मानसिखौ मान सनमान गैया बाथ्रा बुङो। किन्तु दादि नों नाम लादों बड'लेण्ड टाइगार, एख' बड'लेण्ड टाइगारनि खामानि मावाखै नोङो, मिथिबायना? बड'लेण्ड टाइगार नाम लानाय हिसाबै नों खबर लाफैनांगौमोन। मानो लाफैयाखै? सोरखौ गिदों नोङो? ना नोंनि एगेन्स्टफोरखौ गिदों? नोंनि जितु माने नोंहाथ' गोबां दं एगेन्स्टफोर, इउटुबारफोर। सोरखौबा लोगो मोनजानानै देजानो गिदों नामा? एफा गिदिर गिदिर बाथ्रा बुङो नोङो, खमसे खमथ' खबर लाफैनांगौ ना। दुनियानि इउटुबारफोर, आर्टिस्टफोर, एक्टर, एक्ट्रिसफोर खबर लाफैदों। दिफेन बर' खबर लाफैदों। नों मानो खबर लाफैयाखै? मानि थाखाय? बड'लेण्ड टाइगार मानि थाखाय लागारदों नोङो नामखौहाय? नोंहाथ' बड'लेण्ड थै दं, बड'लेण्ड टाइगार नाम हिसाबै नोंहाथ' बड'लेण्ड टाइगार थै थानांगौ, नोंहा गोहो बोलो थानांगौ। नों मानो खबर लानो सम मोनाखै? बड'लेण्ड टाइगारा एफा गेदेर नाम लादों नोङो, बड'लेण्ड टाइगार, बर'नि टाइगार माने गासिबोखौ गियो। टाइगारखौ गियो माने गासिबो गियो, टाइगारखौ गासिबो गिखायो। किन्तु नोंसो मानो गिनानै ओंखारबोआखै टाइगारानो? टाइगारा सोरबा न' सिङाव थाखोमायो नामा गोदाव सोराव? हाग्रा बंग्रा बबेखि मा जादों मा जायाखै, बबेखि मा मोनजागोन मा मोनजाया, बेदर फिसा बेखौसो जानो नों खबर लानांगौ। नाथाय नों मा न' सिङावसो जमगासिनो। न'नि बेदर जानो जमगासिनो नोङो। जेबो खामानि गैया नोंहा। गेदेर गेदेर मानसिखौ रायनो हागौ, बेयावदि एफा बुरजा बर' फिसाफोरा, बर' बिमा बिफा, उन्दै उन्दै गथ'फोरादि बेसे खस्थ'यै दङ। नों सासे इउटुबार, बड'लेण्ड टाइगार नाम लालायनाय इउटुबारानो खनसेबो खबर लाफैयाखै। मानि थाखाय? डनेसनथ' मा एख'थ' होखायानो, किन्तु बिराद बखिनाय बाला, फाग्लासो। मोसेर सेरनो फाग्लाया। मानसियाबो मोसेर सेरना एसे बेलेग साइसनि मानसियाबो, टाइगार नङा इयो बेलेग साइज, नाफाम सिखाव साइससो मानसियानो। बेलेग थान्दा नुखायो, बोरैबा बोरैबासो मानसियाबो। खमसे खम साला नुदों नोङो एफा आर्टिस्ट, एक्टर, एक्ट्रेस खबर लाफैदों, एबसुनि प्रेसिडेन्ट खबर लाफैदों, एक्टर, एक्ट्रेस, इउटुबारफोर खबर लाफैदों। नोंहालाय मानो खबर लानो सम मोनाखै? मा मावनायनि? ना न'आवनो नाफाम सोलागासिनो? गास आं दिनै बेखौनो बुंनो सानदोंमोन, बाथ्राया बेनोमोन। बे इउटुबारा खबर लाफैयाखै। इयो ओरैनो बेखार बड'लेण्ड टाइगार नाम लादों, किन्तु बेयो बर'नि बिखय एख' लोब्बा गैया। मोसौ सिखावा, नाफाम सिखावा।